Hai खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे Btrinfostudio YouTube चेनेलाव आं दिनै बरायनानै लाफिनबाय दिनै नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे बाथ्राखौ रायलायनो नागिरदों आं एसे दिनै नोंथांमोना बयबो नुबाय थादों दिनै ससियेल मिडियायाव बा निउस मिडियाफ्राव दिनै आसामाव मोनसे थासारि सोलिगासिनो दं बेनो जाहैबाय मा आसामनि सासे साब इन्सपेक्टर SI जायखौ होनना बुङो जनमनि राभा बे बिनानावनि मोनसे जाथायखौ लानानै दिनै हादोराव गोबां जाथाय जाबाय जाहाथे बाथ्राया जाहैबाय मा नोंथांमोना बयबो पेपारि कागजसे दिनै मिडियायाव नुबाय थाखाबाय जे जानमनि राभा बे SI खौ बियो एक्सिडेन्ट जानानै थैमारनाय ना बेखौ सोरबा मार्डार खालामनाय बियो मोनसे कनस्पिरेसि नामा बेखौ लानानै दिनै गोबां माखासे ससियेल मिडियायावहाय निउस मिडियाफ्राबो ओरै बुंदों सोरबा बुंदों माने टटेलि बै जाय मानसि फन अफ दास होननाय नोंथांमोना नुदों जाय साखि उइटनेस जादों माने अनफर्चुनेटलि नो डाउट बिथाङा दिनै बोरैबा बे जाथायखौ लोगो मोनफैदों दा लोगो मोनफैनायखाय बे दिनै नुजोबनायखाय दिनै थार बाथ्राखौ बुंनानै होदोंमोन फन अफ दासआ बिथाङाथ' एसे आथिङा लेंग्रा नोंथांमोना नुदों दा बेखौ दिनै बिनि सायावबो गोबां माखासे स्टेटमेन्ट लाबाय आरो बेखौ माखासे मेन्टेलि टर्चार होनाय बायदि नुदों आरोना सोरबा बिराद मानसिफ्रा माने सोंदों जों मिथिदों मिडियाफ्राव बिराद ओरै नङा ओरै सोंदों ओरै नङा ओरै सोंदों माबोरैबा मोनसे पइन्ट मोननो नामा बुंफ्लाङो नामा मानसिखौ थारमाने कनफिउसन खालामनानै होदों आरो दा बिदिबा एसे हादोराव बोरैबा मोनो आरोना जास्टिसआ फैनाय नंमारा नामा बेबायदि मोनसे फैदों आरो जेखि डिपार्टमेन्टआव साख्रि मावाथों मानो साख्रि मावबाबो दिनै कनस्पिरेसि खालामनानै मानसिफोरखौ जेन'बा खैफोदाव खोलैनाय बे थासारिखौ नुनो थांदों दाथ' नोंथांमोना नुबाय दा दैनिक दिनै फुरा आपडेट दिनै नोङो निउसफ्राव नायदों फुरा आपडेट जागासिनो दङ जनमनि राभा दा आंबो बाहाय मोनसे जायनाखि फन अफ दासनि बुंनायाव आंबो मोनसे फिल खालामदों बे बाथ्राया फ्राय कनस्पिरेसिमोन फाव फान्दायनानै बेखौ बुथारनो नागिरदों जायखौ दिनै अल आसामावनो दिनै लेडि सिंगाम होननानै बिथांखौ बिमुं होदों माने बुंगासिनो दं मानोना बिथाङा जे खामानिखौ मावदोंमोन जनमनि राभा बिथाङा बे बिनानावा बियो जे थार बाथ्रा आरो जेनुइन खामानिखौ मावगासिनो दंमोन आरो नाथाय दा जों मिथिनाय बायदिबा बिथांनि माखासे जाथाय जानायाव इन्सिडेन्ट जाथाय जानायाव माखासे बिथांनि स्टाफनिनो प्रशासन लाइननि गोजौ माने मानसिनि आखाइ दं आरो जाय आखाइनि गेजेरजों जों मिथिनो मोननाय बायदिब्ला माने आं प्रेक्टिकेलि बुंनाय नङा बाहाय माने ससियेल मिडियायाव जाय निउसाव जों होगासिनो दङ माने माखासे खायदा कौशल खालामनानै बेखौ माने फोजोबनानै बुथारनानै माने गावसोरखौ जेन' फात्ता मोनै बेबायदि माखासे पलिसि बाहायदोंमोन आरो दिनै बे पलिसि बाहायनायावबो बिथांमोना दिनै फेलर जानांबाय जेनुइन मानसिजों जेब्लायबो इसोरा दं होननाय बायदि जों दिनै नुनो थांगासिनो दङ आरो फरेन्सिकनि जेनाखि बिथांनि बडि पस्टमर्टेम फरेन्सिक नङा सरि पस्टमर्टेम रिपर्टआव जेनाखि लिरनाय एप्रक्सिमेटलि होननाय सोदोबखौ लिरबाय थादों आरो बेवहाय लिरनो मोनामोन आरो बेहाय बेखौ लानानै दिनै गागि सासे डक्टरा बुंगासिनो दङ बिदि लिरनो मोना मा एप्रक्सिमेटलि बे फ्राय माने आघात जादों आरो फ्राय बिदिथ' नङाना माने बिथाङा होनदों टु दा पइन्ट लिरनांगौ जेनेबा आखायावबा आखायाव जादों बिखायावबा बिखायाव जादों आघात बा उदैयावबा उदैयाव आघात जादों बेखौ माने फुरा खिथाथारनांगौ होननानै बुंदों आरो बाहाय फिनो एप्रक्सिमेटलि सोदोबखौ लिरनो मोना होननानै बिथाङा बुंदों आरो बे डक्टरा बेखौ लिरा होननानै बुंदों दा बेखौ लानानै दिनै फुरु उगुल सुगुल जानाय जागासिनो दङ आं मिजिंथिदों इसोरा जि खालामो सैथोखौ खालामगोन इसोरा जि बिजिरगोन सैथोखौ बिजिरगोन इसोरा जि खालामगोन जन्मनि बिनानावनि जेनाखि सैथो जाथाया सोराङाव फैगोन आरो नट डाउट जुदि बिथांखौ जुदि कनस्पिरेसि खालामनानै जुदि सोरबा बुथारमारदोंब्ला बिथांफ्रा जेरैबाबो हमजानांगौ आरो बिथांनि थाखाय जास्टिसखौ नांगौ आं बेखौ बुंगोन मानोना बिथाङाबो सासे जनजाथि सुबुं जनजाथि हारि बिथाङाबो आरो जेखि जाथि हारियानो जाथों मानो खिन्थु जाय जेनुइन खामानि मावग्रा बेबायदि मानसिखौ बेबायदि माखासे कनस्पिरेसि खालामनानै फोजोबनाय बेबायदि आखुआ दिनैसिमबो जों नुबाय थानो मोनो दा गिनांगौआ बिसो जादों जे गोबां माखासे लेखा फरायबाय सोरबा IPS अफिसार जाबाय सोरबा IAS जाबाय ACS जाबाय APS जाबाय दा बेफोरबायदि गिदिर मोनसे बिमुं मोननाय एबा बेफोरबायदि मान सनमान गोनां साख्रि मोननाय बा एग्जामखौ पास जानानै साख्रि मोननायनि उनावबो दिनै पाब्लिकनि बा माने सरासनस्रा सुबुंफोरनो जेन'बा मदद होनाय खामानि मावाबालानो सरासनस्रा सुबुंफोरखौ माने प्रेसार होनाय टर्चार होनाय बेफोरबायदि खामानि मावनो थाङोबा बोरैबा मोनो आरोना गिनाय फैयो दा प्रशासन लाइनखौ जोंनि मानो दोनो जों बयबो मिथिगौ प्रशासना मा खामानि मावनांगौ जों मिथिगौ सिखाव दाखायत गुन्दा मानसिफोरखौ हमनांगौ बिसोरखौ सदबनांगौ साधारन मानसिफोरखौ जायफोर टर्चार खालामबाय थायो बिसोरखौ सदबनांगौ स' बेनोसै स' आयेना ल'आ बयनिबो थाखाय इकुवेल जानांगौ आरो बेखौ खालामनांगोन ओंखायनो
आं खावलायगोन डक्टर हिमन्त बिश्व शर्मा चिफ मिनिस्टारखौबो अननानै बेखौ बियो आंनि मोनदांनायावहाय बियो CID जों जाला बेखौ CBI इनभेस्टिगेसन खालामनांगौ आरो CBI नि गोजौआव जुदि माबा मोनसे दङब्ला बेखौबो माने होफिननांगौ आरो जेनुइन जायनिखि दायनिगिरि माखासे जेनिखि खायदा कौशल खालामनानै जेनिखि बुथारदोंमोन बे जेन हमजाथारनांगौ दिनै जों मोनदों जन्मनि राभानि न'खरनि बिमाया खिथानाय बायदिबा बेजों माने फन रायलायबाय थाखादों जे दिनखालि जाथाय जागोन बे खालि SP लेंहरनायनो ओंखारनाय दा सोरजों दङ बेखौबो खिथाजोबखादों फनजों खिथाहरखादों माने मिडियायाव स्पस्ट बुंखाबाय अब्ला बाहाय दिनै जोंहा मा दंबावो आरो लोगोसे जाथाय जानायाव सासे प्रणब दास होननाय व्यक्तिका बेखौ इसोर बायदि इसोरा बेखौ साखि महरै थिनहरबाय आरो दिनै बिथाङा बिश्वासखौ लाखिनानै सैथोखौ दिनै बुंनो गियाखै माने बुंनानै होगासिनो दं सैथो बाथ्राखौ दिनै फोरमायगासिनो दङ दा बे आयदायाव जोंनि दिनै सरासनस्रा जोंनि आसामनि गासैबो नोगोरारि सुबुंफ्रा खुनु मोनसे सन्देह गैला आरोखि बेयो मोनसे टटेलि बेयो मेन मेड बेयो माने मानसिया बेखौ सोरबा माखासे पलिसि बाहायनानै बेखौ माने फोजोबनो हायोबासो जे गावसिनि जि माखासे खायदा खाला गुन्द्रा ना मा होनो बिदिखौ माने ब्लेक मानिनि खामानि मावनाय हय बेहाय गावस्रा डेभेलप जागोन बेबायदि मोनसे साननोबो जानो हागौ आरोना नो डाउट दा बेनिखायनो आं खावलायो जन्मनि बिनानावनि जेनिखि जाथाय जानाय बेयो जाय दायनिगिरि बेयो हमजाथारथों आरो बिथाङा जास्टिसखौ मोनथों न'खरा जास्टिस मोनथों जेन बेबायदिनो अब्ला सोरबा जुदि कनस्पिरेसि खालामनानै बेफोरबायदिनो आरो सोरबा मावनो थांबावगासिनो दंबावोबा बिथांमोना जेन बेनि सायाव माने एलार्ट जाखाथों सांग्रांथि जाखाथों आरो बयबो सैथो गोसो आरो बिखा बिफेक लानानै खामानि मावनो ओंखारथारथों आं बेखिनि मिजिंथिनानै आं दि जन्मनि बिनानावनि सायाव भिडिअ बानायखौ आं एसेखिनियावनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर थेंक इउ